बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदोलाय तो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना मिथिनो मोनखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै तो दिनैहाय सावरायलांगोन इन्टारेस्टिं आपडेट जोंहा एसे बड'लेण्डनि सायावबो सावरायगोन आरो बिनिफ्राय फंसे फंनै पलिटिक्सनिबो ओंखारलांसिगोन आरो बेजों लोगोसे बेबायदिनो जोंहा दा मस्ट एकदम माने सर्सा जागासिनो दं इउसिसिखौ लानानै तो बिनि सायावबो सावरायलांदिनि ना फंनैसोब्लाबो सावरायलांनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दा जोङो गोलाव खालामा सेथियावनो सावरायनो लादों इउसिसिखौ लानानै गोबांथार भिडिअ निउस गोबां सर्सा दा जोङो मिथिनो मोनखादों इउसिसियावहाय जोंहा ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय बेबायदि खथि जानाय नङा होननानै जोङो सिगाङाव जोङो खोनानो मोनदों बा जोङो मिथिनो मोनदों नङा होमबा दा बाथ्राया बेसेबां सैथो आङो मिथिया दा जोङो बायदिसिना नुनो मोनबाय थानो मोनदों लिभ इन रिलेशनशिपआवबो बेबायदि थानो मोना बायदिसिना हिन्जाव सानै माबा माबि ना हिन्जावाबो हौवा सानै लानो हाया आरो हौवायाबो हिन्जाव सानै लानो हाया थिग बेयावनो थाबाय थायोमोनबाथ' मोजांमोन नाथाय इउसिसिआ जोंनि बर'फोरनि गेजेरावबो खहा खालामगोन नामा दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला धोरोमनि बेलायावबो जेबो माने अरजाया होननानै जोङो फार्स्टआवहाय जोङो मिथिनो मोनदोंमोन नाथाय मा जायो बेखौ जोंनो समाजसो खिन्थागोन आरो मानो इमान सर्सा जाबाय थादों ना तो थारैनो ट्राइबेलफोरनि थाखायबो खहा जानो थांगोन नामा तो जोंनो बेखौ समा खिन्थागोन आरो ना तो आङो बारा सावरायबाय थानो सानाखै दा बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि तो बे गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेनो बड'लेण्डनि जिथु हाल साल दा जोंहा इलेक्शननि समाव जानाङि माखासे जाथायफ्राबो जानानै थांबाय बिदिनो देरहालांबाय सरकाराबो फैबाय दा सरकारा दाथोंसै सलायलांथोंसै ना दा जिफोर प्रतिश्रुतिफोर दङ बेफोरखौ मावलांथोंसै मावफुंथोंसै आरो जानांगौल' आरो डेभेलप जानांगौबा जौगानांगौ दा जियानो हक जोंनियावहाय जोङो माब्लाबा नुनो मोनो तो रन्जन दैमारि सारनि बेलायावबो बिपिएफनि सरकारानो माने दिहुनगोन होननायबो जोङो माब्लाबा जेलनिफ्राय दिहुनगोन बेबायदि जोङो खोनानो मोन्दोंमोन दा आरोबाव जोङो गेजेर आरो माब्लाबा नुनो मोनो बड'लेण्ड बिफिननायनि बाथ्राफोरबो जोङो एसे एनै खोनानो मोनो दा मा जागोन दिनैनि दिनावहाय बेबायदि आरो बड'लेण्ड बिफिनबावोब्ला बड'लेण्डखौ मोनगोन ना तो मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव ओरैबायदि लोब जाबायमोन नै दाथ' बड'लेण्ड सोमावसारोब्लाबो ओंखारगोन ना ओंखारला मानसिफोरालाय दा ओंखारनाय ओंखारैया मानसिफोरा बियो उननि बाथ्रासै दा जोङो नुनो मोनदोंमोन गेजेर ससेयाव बेबायदिनो माबा क्राइटेरिया मिलायानो बड'लेण्ड मोननो थाखाय क्राइटेरिया मिलायाबा क्राइटेरिया गैया होननानैबो जोङो मिथिनो मोनदोंमोन गेजेर ससेयाव आरो फैयै गेजेराव बड'लेण्डखौ नांला नामा होननानैबो फैदोंनो दा बाथ्राया बेसेबां सैथो बेफोरखौ मिथिला दा जोङो निउसफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जोङो नुनो मोननायमोन आरोना बेफोरो तो दा मा जायो गेजेर दुखुन जोङो दा बड'लेण्डआव आरो बड'लेण्ड बिफिननायनिबो खौरांफोर मोननो हायो ना तो मा जागोन आरो जोंहा दा मानगोनां रन्जन दैमारि साराबो बेबायदिनो जेलावहाय जोबनानै दङ दासिमबो उदां जानो हायाखै बा उदां अख्राङाव फैनो हायाखै ना तो जोङो मिथिनो मोनदों बिपिएफनि सरकारनि गेजेरजों बेबायदि उदां अख्राङाव फैगोन दा बेसेबां सैथो ना पलिटिक्स जों बेखौ मिथिया तो नेनानै थानि जोङो समा खिन्थागोन आरो जोङो आपडेट्सफोर मोनलांनो हागोन निस्सय ना दाथ' बुंनो थाङोब्ला बड'लेण्डनि हाल साला बारा मोजां नङादां ना मिथिनाय बायदिब्ला तो गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय